Hey जोलावफोर इभिनिं मैयाहाय आं मोनसे भिडिअ आपलोड खालामदोंमोन जोंनि कम्पानियाव ड्राइभार अपारेटर्स मेसिन ड्राइभार डाम्पार ड्राइभार नांगौ होननानै दा नाम्बार होनायाव सोरबा सोरबा माने बिराद डाइरेक्टलि WhatsApp आव कल खालामदों जाहैदों दा कल खालामनो नाङा आं सिगांनो भिडिअ बुंखादोंमोन ओमफ्राय सोरबा सोरबा कमेन्टआव बुंदों माथो कल थाङा माया होननानै भुटान नाम्बारसो बियो बेयाव कल खालामनो नाङा खालि नोंनि नाम एड्रेस ओमफ्राय डकुमेन्ट्स प्लास एटाच खालामनानै मोनसे गाहायाव लिरनानै मा मावो नों जेनेबा मा मेसिन सालायो ना डाम्पार सालायग्रा ना मानिबा ड्राइभार बेखौ लिरना होनानै माने फाथाय हरबानो जाबाय आरो मबाइल नाम्बार नोंनि नाम ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय भटार कार्डआ इम्पर्टेन्ट दे भुटानाव भटार कार्ड प्लास ओमफ्राय बिदिनो बायदिसिना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बायदिसिना दंदेरबावोबा मोजां आरो स' कल खालामनो नाङा बाहाय दे जोलावफोर नोंथांमोनहा कल खालामदोंनो ओमफ्राय दहाय मिटिंआव बुंदों कल खालामनो नाङा बेयाव माने गावसोर सेलेक्ट खालामनानै डाइरेक्ट लिंहरगोन आरो बेबायदि हरबानो माने एड्रेस नाम मबाइल नाम्बार ओमफ्राय मा खामानि मावो डाम्पार ड्राइभार बा डाम्पार ड्राइभार जेसिबि बा जेसिबि मेसिन अपारेटर बा मेसिन अपारेटर बा रलार ग्रेडार बा ग्रेडार बेफोरबायदि लिरनांगौ आरो दे बिदि लिरनानै सेन्ड खालामबानो जाबाय ओमफ्राय गावसोर एक्सेप्ट खालामबाथाय नोंथांनाव कल खालामगोन आरो बेबायदि ओमफ्राय आं भिडिअ क्लियार बुंखादोंमोन सेलारिखौ आरो सोरबा सोरबा कमेन्टआव सोंफिनबावदों सेलारिया 30,000 निफ्राय स्टार्ट ओमफ्राय बिदिनो ब'नास बायदिसिना आरो अभारटाइम बेफोरबायदि थागोन आरो 10 घन्टा डिउटि दे 30,000 निफ्राय स्टार्ट ओमफ्राय दस्रा मेसिननिया दस्रा दाम बेफोरबायदि जागोन आरो स' सेलेक्ट जाबानो नोंथांमोना मिन्थिजोबगोन दा बे भिडिअ आं फेसबुकाव होआखिसै नोंथांमोना बे गाहायनि कमेन्टआव मोनगोन कमेन्टआव आं माबा पिन खालामनानै दोनगोन पिनथ' जायोना जायाथाय फेसबुकाव मिथिया जायखिजाया कमेन्टआव आं होगोन मोनसे लिंक इउटिउबावहाय आं बे भिडिअखौ प्राइभेट खालामनानै दोनदों बे भिडिअआवनो नाम्बारखौ मोनगोन आरो नोंथांमोना इउटिउबाव थांनानै बे नाम्बारखौ लाबानो जाबाय दे बे लिंकआव थांनानै गाहायाव आं कमेन्टआव होगोन बाय बाय